गोसोखौ हार्टखौ टाच खालामो जों जोबोद मोजां मोनदों आरो दानो बे समाव नोंथांखौ आङो बे समाव बरायनायजों लोगोसे नोंथांनि दानो बे समाव नोंथांनि सिनायथिखौ आङो दानो मोजाङै मोनबाय दा नोंथाङा अननानै नोंथांनि सिनायथिखौ होदो। खुलुमबाय गासैनिसिमबो दानो बे समावहाय नै जेनाखि एमआरके ब्लगनि जेनाखि अनार आदाखौ हामबाय होनो जोंनि न'आव फैनायजों लोगोसे बेबायदि मोनसे प्रग्रामखौ लानायनि थाखाय दानो बे समावहाय आंनि सिनायथियाथ' बेनो आङो क'क्राझार डिस्ट्रिक्टनि जेनाखि गसाइगाव साब डिभिजननि सिङाव थानाय बर'बादा गामिनिफ्राय सुस्मिता नार्जारि। ओमफ्राय न'खराव ओरैनो साबेसे माने ओरैबायदि जोंखौ गोसोआवहाय हार्ट खालामो आरोना नाङो आरो टाच खालामो बे मेथाइखौहाय नोंथाङा बबे समाव रोजाबदों मा समाव रोजाबदों नैबे मा बैसो मा मोखाङै औ बे 2023 मोजां बेखौ 2023 आव नोंथाङा रोजाबनाय जादोंमोन आচ্ছা बेखौ कम्प'ज खालामनायखौ खालामनाय जादों बेखौ जेनाखि आदा नबजित हाज'वारि बेनो बानायदोंमोन टिउनाव बिथांनिनो मोनो बेनिफ्राय ओरैनो लाइन मोननैसो खोनासंनो हागोन औ हागोन मा गोजोननाय थाबावबाय बे मेथाइआ माने ओरैबायदि मोजां ओरैबायदि मिनिं जादों बेखौ बयबो मोजां मोनो अनसायो बे मेथाइखौ आरो बे मेथाइआ माने जोबोद भाइरेल जादों आरोना बेखौ जोबोद माने मानसिफोरा हामजादों आरो बे मेथाइखौ दा बिनानाव दा नोंथांनिफ्राय जोङो फंनैसो गामिथिंबावो दा आচ্ছা नोंथां बिनानावाथ' नैबे हस्टेल लाइनावहाय फैनाया नोंथाङा बुंखाबाय दा नोंथाङा एक्जेक्ट मा समनिफ्राय नोंथाङा बे स्टार्ट खालामनाय जादों हस्टेल लाइनाव आङो बेखौ 2018 निफ्राय आरो दासिमाव बिदिनो 6-7 इयार्स जाबाय बेबायदि 7 इयार्सआवहाय रानिं जाबाय